गिख्रंथाव दैबानानि थाखाय सराइदेवआव गिख्रंथाव जाथाय। दैबानायाव गंसे नखरनिनो साब्रै सोद्रोमा बुखार जालांनायनि रादाब। सराइदेवनि अभयापुरियाव बे जाथाय जादों। रहिनी द्वारा मुंनि सुबुंनि न'आव हाबदोंमोन दै। रैखाथि थावनियाव थांनायाव बे जाथाया जायो। दैनि गोबार दाहारा बुसारलाङो रहिनी द्वारानि बिसिजों लोगोसे फिसाजोखौ। बिमा आरो बिनानावखौ रैखा खालामनो थाखाय सिगांबोदोंमोन रहिनी द्वारानि सानै फिसाज्ला। बिद्युत द्वारा आरो बिप्लब द्वाराखौबो उसिफावनाय दैया फोजावलांनायनि रादाब। समबाराव हराव खमैबो 7 रिंगायाव बे जाथाया जादोंमोन। नखरनि सुबुङा नागिरदोंमोन सराइदेव खुंथायनि मदद। सराइदेवनि हेल्पलाइन नम्बराव फन खालामना मोनाखैमोन जेबो फिननाय। सराइदेव जिल्ला कमिशनार नेहा जादबनोबो फोरमायदोंमोन नखरा। सराइदेव जिल्ला बेंगिरिया रैखाथि दोलो दैथायहरनायनि बाथ्रा होदोंमोन। नाथाय सम बादियै मदद मोनैयाव गावनो रैखाथि थावनियाव थांदोंमोन नखरा। दासान्दि जेबो सुलाद गैया गोमानाय नखरनि। फारसेथिं दैबानानि गेजेरावनो सराइदेव जिल्लानि सदर सनारियाव जाथाय। दैबानायाव गोग्लैनानै थैबाय रितु शर्मा मुंनि सासे सेंग्रा। सनारि गेस गुदामाव बे जाथाय। समबारनिफ्राय गोमानानै दंमोन रितु शर्माया। थामथि सानखालिबो खैफोदजों मोगा-मोगि जानांनानै दं सराइदेवनि दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरा। बिखासे दैया हरनिसिमाव एसे बिबांनि। दैबानाया खमायदोंब्लाबो दासान्दि जानजिसे दैयाव नांथानानै दं रोजा रोजा नखरफोरा। गिख्रंथाव दैबानाजों साग्लोबजानाय राहा गोथे रोजा रोजा नखरफोरा जेबो सरकारि अनसुंथाइ मोनैनि अजद दैखांदों। गैया दै लोमसावजानायफोरखौ रैखाथिनि थाखाय जिल्ला खुंथायनि राहा। जिल्लायाव दासिमबो गायसङाखै रैखाथि बादा। दैबानायाव नांथाना हालाय हाफाय थासारिजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंनि मेगनाव मोदै। खोमानांबाय न'-बांजों लोगोसे धोन सम्पति। सिलिंखार दैबानायाव दैबाना सैनांनाय दुखुथिया रायजोफोरनि दुखुनि बिजाथाय। এতিয়ালৈকে একো সুবিধা পোৱা নাই। যিহেতু আমি 18 তাৰিখৰ পৰা আমাৰ পানী ইয়াত ষ্টাৰ্ট হৈছে। গোটেই ঘৰ আধা বুকুলৈকে পানী হৈছে। যিহেতু এতিয়ালৈকে একো সুবিধা পোৱা নাই আমি ইয়াত। আমাৰতো এনেকাই হৈছে যে ঘৰৰ কাটা কাপোৰ সব শেষ। দেখি কৰাই পানীত বাচি গৈছে। 4 দিনে আজি ল'ৰা ছোৱালী নাতি পুতি 4টা বিচাৰি ওলাইছে। 4 দিনৰ মাজত মানে ক'ত আছে আমাৰ ঠিকানা নাই। এতিয়া আমরা ঘৰৰ বস্তু আমি সব নাইকিয়া হৈ গ'ল। Bureau Report, Assam Live 24, Bodo Live 24।